तो हेलो लोगोफोर, गुड इभिनिं टु यु अल लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। तो लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान निउस आपडेट लानानै फैलायबाय। बे निउस आपडेटआ जादों मैयाहाय जे दाखालि मैया जे आं मोनसे भिडिअ होदोंमोन जे माबा मार्डार खालामनाय, बेयो दा बे मानसिखौ हमनो मोनबाय आरो बे मानसियानो स्टार मारदोंमोन आरोना। बिसोर सानैजों लेनदेन दङमोन आरोना, गोसथोलायोमोन आरो फिसाया बेंगलराव थायोमोन। ओमफ्राय फिसाया बेंगलराव थानाय समाव बेफोर फैसा सोनाहरबाय थायो आरो हिन्जावा बेफोरबायदि खालामो। बेफोरबायदि आरोना। तो जोबोद लासिं सिं आरोना, जोंनि बर'आवसो खोनायोमोन बेफोरखौ। आं दिनैहाय बेलेग जातिफोरनि मादावबो खोनाबाय आरोना, असमिया आरो नेपालि बिसोर मोननैनि गेजेराव, मोननै जातिनि गेजेराव आं खोनाबाय आरोना दायो। तो जोंनि बर'आव बांसिन जायो आरोना, खिन्थु दायो बेलेग हारियावबो एसे सनलांबाय होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा बिसोरखौ आं फार्स्ट टाइम दायो आंनि इउटुब चेनेलाव आं होनाय जादों आरोना, जोंनि बर'नि अनगायै बेलेग हारिनि बिसय आरोना। तो लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो? बेफोरबायदि मानसिखौ फासि होनांगौ ना लाइफ टाइम जेल? तो नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना। तो लोगोफोर, आरो मोनसे खुसिनि खौरां जे नोंथांमोननि सापर्टआव दिनै आंनि चेनेला 2K जाबाय। थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि आंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय। तो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरो लोगोफोर। आंबो नोंथांमोननो बेफोरबायदिनो निउस आपडेट होबाय थागोन आरो खस्थ' खालामबाय थागोन नोंथांमोननि थाखाय, जेब्लायबो जोंनि बर' हारिनि थाखाय आरो गासैनि जातिनि थाखाय आरोना। आं खस्थ' खालामबाय थागोन जे नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय था लोगोफोर। बेफोरबायदिनो अरायसम सापर्ट खालामबाय थायोबा आंबो जौगालांबाय थागोन। तो नोंथांमोननि अननायाव दायो 2K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय आरो वाच टाइम दंबावो। दायो वाच टाइमखौ नोंथांमोना कमप्लिट जानो थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना, जोबजासिम नायबानो जाबाय। तो बेनो आरोना लोगोफोर, नोंथांमोननि अननायाव दिनै साबस्क्राइबाराबो कमप्लिट जाबाय, 2K थांबाय आरो बेनिफ्राय बांसिन आंखौ सापर्ट खालामनो नाजागौ लोगोफोर। आंबो नोंथांमोननो साबसिनाव साबसिन भिडिअखौ होनो नाजागोन। दायो आंना भिडिअआ एसेबां मोजां जाया। नोंथांमोना साननो हागौ जे आंखौ गाज्रि मोननो हागौ बेफोरबायदिनि थाखाय। तो नोंथांमोना गाज्रि मोननाङा, आं नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोबानो आंबो दावगालांबाय थागोन। नोंथांमोना बेखौ बुजिखायो जे इउटुबनि रुल्सफोरखौ बुजिखायो जे नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो जौगालांगोन आरोना। तो थेंक इउ स' माच लोगोफोर, भिडिअखौ जास्ट नायनो थाखाय थेंक इउ स' माच। आरो मा होनबावनो ना लोगोफोर, गुड नाइटसै। हेभ ए नाइस डे, हेभ ए नाइस ड्रिम। नाइस डेथ' नङा, हेभ ए नाइस नाइट, नंगौना नङा? हेभ ए नाइस ड्रिम। तो बेनो आरोना। बाय बाय लोगोफोर।